Hi फरायसाफोर चेनेलखौ सब्सक्राइब खालाम आरो बेल आइकनआव थुनानै जाहाथे नोंसोरो आंनि भिडिअखौ थाबैनो मोनो। ख ग घ ङ च छ ज झ ञ ट ठ ड ढ मध्यनिया न ट ठ ड ढ 진짜 न प फ ब भ म य र ल 와보 탈비아서 마디니아서 진짜서 허 키오커 다이나루 다이스나루 컨덕터 어느삿 비삿 순드루빈두